Hello everyone, खुलुमबाय आंनि बे मुनजुलि ब्रह्म YouTube चेनेल आरो Facebook पेजआव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय आरोना। दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय सनिया कुइन, जोंहा बयजोंबो सिनायजानाय सनिया कुइननि सायाव भिडिअ' लानानै फैदों आरोना। बिसोरहा गावनि गुबुन जाथिखौ लानानै सनिया कुइनआ मा जानांखो दिनैहाय, गुबुन जाथिजों मा खालामजाबोखो, गासिबो मानो गारलायनांगौ जाखो, मानो गोदान भिडिअ' रिल्स भिडिअ' भाइरेल नुदोंना जोङो, मानो गोदान गोसोथोफिनखो बिनि सायाव आरोना। गावनो क्लियारफिसन होबाय दा माबाया सनिया कुइनआ, नोंथांमोना नायलांबानो जाबाय आरोना। आं जेबो होनथ'बाय थाला, थ' सनिया कुइननिफ्रायनो खोनासंनानै लादो सल'। Finally, आं दिनै नोंसोरनि सिगाङाव obviously नोंसोर मिथिखागौ जानो हागौ some videos like one video आंना माबा जादों होननानै भाइरेल जादों। So बहुत मानसिफ्रा आंखौ सोंहरदों गुमैया बोरो होननानै, बिराद गोबावसै आंखौ सोंनाया कि गुमैया बोरो होननानै। ओमफ्राय आं दिनै बे एन्सारखौ होनो फैदों आरो लोगोफोर। स' आं दिनै नोंसोरनो बयनोबो क्लेरिफिकेसन होजोबसै, माने कि नङाबा कनफिउज जानानै थायोना कि गुमैया बोरो अबाय थांखो, आंनि हासबेन्डखौ नुवा माया होननानै बहुत मानसिफ्रा सोंहरो, मानो भिडिअ खालामाखै मायाखै होननानै सोंहरबाय थायो आंखौ। स' आं दिनै फाइनेलि नोंसोरनि एन्सार्सखौ होनोसै, मा जादों मानो नुवाखै गुमैखौ मानो नुवाखै दासान्दि एन्सारखौ होगोन। ओमफ्राय दाल' नंला, आगोलहायबो आङो इउटुब जेब्ला खुलिथ'वाखैमोन होमब्लाबो गेजेर खन्द'आवबो बहुत प्रब्लेम जादोंमोन। बे टाइमावबो माने बे टाइमाव आङो बहुत रिल्स बानायोमोन, डान्सनि भिडिअस बानायोमोन। बावबो गेजेर टाइमाव मानसिफ्रा सोंहरखायोमोन आरोना, गुमैया बोरो मानो नोंनि हासबेन्डखौ देखाया, मानो हासबेन्डखौ नुवा होननानै। माने कि बे टाइमावबो जोंना प्रब्लेम जादोंमोन आरोना, माने जोंनि रिलेसनशिपआ ओरैबायदि आप्स एन्ड डाउन्स जागासिनो दङमोन आरोना बे टाइमनिफ्रायनो, गोदो टाइमनिफ्रायनो when I was pregnant। बे टाइमनिफ्राय जोंना रिलेसनशिपआ बहुत आप्स एन्ड डाउन्स जागासिनो दंखायोमोन। ओमफ्राय गेजेर खन्द'आव बहुत प्रब्लेम जानायनि थाखाय जोंनि रिलेसनशिपआव गेपबो थादोंमोन आरो। स' जोंनि रिलेसनशिपआव जेब्लाबो बिदिनो जाबाय थायो। ओमफ्राय आइ आन्डारस्टेन्ड लाइक एभ्रि रिलेसनशिपआव प्रब्लेम जायो होननानै, बयनाबो रिलेसनशिपआव प्रब्लेम्स थायो होननानै आं मिथिखायो। स' आंनाबो प्रब्लेम जादोंमोन, बहुत प्रब्लेम जादोंमोन। आङो सल्भबो खालामदों, आङो सल्भ खालामनानैबो लादों। खिन्थु मोनसे खोथाया जाहैबाय, बारे बारे सासे मानसिखौ नोङो बारे बारे मिस्टेक मावोबा फरगिभ खालामनो हायाना। स' बेयो मा दाय मावामोन आं बेखौबोथ' इसिबां डिटेल्सआव खिन्थानो हानाय नङा, माने कि इट्स नट अ गुड थिं। खिन्थु मोनसे खोथा हासै, लाइक हि चिटेड अन मी आरोना, आंखौ चिट खालामदों, बे आंखौ बहुत दुखु होदों। स' बेनि थाखाय जोंनि रिलेसनशिपआ बिराद कमप्लिकेटेड जादों आरोना। खिन्थु आङो बहुत प्रब्लेम जायोमोन, ज' थाबाबो माबाबो, माने बहुत जोंना रिलेसनशिपआव ओरैबायदि अनलायलायनाय गैयि जादोंमोन आरोना। माने बेफोरबायदि चिटनि थाखायनो आंना बेजों जेबो माबा गैलामोन आरोना, माने फिलिंस गैलामोन आरोना, गोसोआ माने माननानै लानो हालामोन आरोना। खिन्थु आङो सासे ससियेल मिडियानि मानसि जानानै आङो मानसिफ्रा सोंबाय थानायखाय आं बेखौ देखायनाय जायो आरोना। ओमफ्राय आंनि प्रब्लेम्सफोरखौ आं खिन्थानो हायाखै जादों आरोना, माने कि आङो सानदों सल्भ जागोन। स' आङो सानसे टाइमाव ओरैबायदि जादों, लाइक बिराद गिदिर प्रब्लेम जादोंमोन। बिनि थाखाय जोंनि रिलेसनशिपआ ओरैबायदि क्रास जादों। आं होमबा बेखौनो बे टाइमावनो बिफोर 2 years फियनाया जेब्ला 2 weeks जादों, बेयावनो जोंना बहुत प्रब्लेम जादोंमोन। ओमफ्राय आङो बेखौ बेजों थायि जादों आरोना, थाखालामोन। ओमफ्राय बिनि उनाव 1 yearनि उनाव, अलमस्ट 1 yearनि उनाव बियो फैफिननाय बायदि जादों, सरि बिफिननाय बायदि जादों आरोना। बे टाइमावबो बे बिराद गिदिर मिस्टेक मावदोंमोन आरोना। ओमफ्राय सरि बिफिननायनि थाखाय आं बेखौ खेनसे खेमा होदोंमोन। बिनि उनावबो बियो सोलाया जादों आरोना। ओमफ्राय आं बे टाइमावनो, बे फैफिननाय टाइमावनो भिडिअसफोर लाबोनाय जादों आरोना। माने कि आङो मानसिफोरखौ एफाग्राब बिदि रागा जोंनानै थानो हायाना। आङो फियनाखौ सानबाय, फियनानि फिउचारखौ सानबाय। ओमफ्राय आं सानदोंमोन आरोना, आं एसेबां सेल्फिश जानो हाया, गावनि थाखाय आं फिसाजोनिफ्राय बिफाखौ मारै माने आलादा खालामनो हानो, बेबायदि साननानैनो आङो बेजों रिलेसनशिपआव थाफिनदोंमोन आरोना। आरो बे रिलेसनशिपआव थानायावबो बियो बिराद बोरैबा देखायदों आंखौ, बोरैबा टाइपनि देखायदों। आरो माने मोनसे थायोना सापर्ट होनाय, जेब्ला मानसिया ज' थायो रिलेसनशिपआव, जेब्ला मानसिया बिसि फिसाय न'आव थायो होमबा मोनसे केयार थायो, मोनसे सापर्ट थायो। जेब्लाखि जेखि खामानि माव मोनसे सापर्ट थायो। होमबा जेब्लायबो आङो खामानिबाबो हाउस होल्ड एक्टिभिटिसबाबो गथ' उन्दैखौबो आं हारसिं टाइमाव गथ' उन्दैखौ नायनो ना, ओंखाम ओंख्रि संनो ना, बेफोरबायदियाव बिराद जायोमोन आरोना। खिन्थु जायोबाबो फिसा जायामोन, बहुत गिदिर जायोमोन। माने कि आङो बिराद अननाय लुगैयो आरोना लोगोफोर। स' बेयावबो बिराद क्रास जादोंमोन। ओमफ्राय एगेन आंखौ चिट खालामदों बियो, आंखौ चिट खालामनायनि थाखाय आङो बेखौ आइ वाज लाइक नांला होननानै आङो आइ टल्ड हिम लाइक डिभर्स खालामसै होननानै बुंदोंमोन। खिन्थु बियो आंखौ डिभर्स होआ होनना बुंदोंमोन आरोना। स' बेनि उनाव एगेन लाइक गेप थाबायमोन, एगेन नोंसोर गेजेर खन्द'आव नुनायनि उनाव एगेन गेप थाबायमोन। जेब्ला गेप थादोंमोन, लाइक इट्स लाइक अलमस्ट लाइक 1.5 year गेप थानायनि उनाव जेब्ला आं लास्ट इयार इउटुब खुलिदों, आङो इउटुबखौ एराउन्ड जुन 27 ना माबायाव खुलिदोंमोन आरोना लोगोफोर। स' होमबा बेयो आरो आंनि लाइफआव फैफिननाय बायदि जादों आरोना। स' फियनायाबो अलरेडि आङो सासे बर' मानसि खालामनो होननानै बेखौ आङो बर' फोरोंखाजोब्बाय। नङाब्ला बिफोर बियोथ' जेब्ला मोनसे रिलेसनशिपआव दंमोन, बेथ' आंखौ होनदोंमोन इंलिसखौनो फोरों होननानै। बाट न' एस ए माबा आंनि मादार टां ना, आंनि मादार लेंगुवेज, आंनि फिसाजोखौ, बिकज आंजोंनो थायो बियो, आंजोंनो हारसिंनो आंखौ खांबोदों उन्दैनिफ्रायनो। आंनि हासबेन्डआ गैखाया, माने मालाबा फैयो मालाबा थाङो, जेब्लायबो रिलेसनशिपआव प्रब्लेम्स जाबाय थायो। स' बिदिनि थाखाय आङो अभियसलि फिसाजोखौ अभियसलि आं एस ए सिंगल मादार बायदि खांबोखादोंमोन। ओंखायनो आं फुरा बेखौ आंनो दायथ' लाजोबनाय बायदि जादों आरोना। इभेन मानसिफ्रा सानोखि होनोमोन बिकज हि इज
rich and all ओंखायनो लादोंमोन मादोंमोन होननानै बुंदोंमोन आंखौ खिन्थु बिदि नङा आंसो बेखौ हारसिंनो फाइनान्शियेलिबो आंसो फियनाखौ आंसो हारसिं नायजोबनाय बायदि जादों आरोना इभेन मानि मेटार्सआवबो सापर्ट गैयामोन आरोना बाट स्टिल आं बेखौ गनायनानै लादोंमोन आरोना बिनि प्रब्लेम्सफोरखौ आङो सानदोंमोन आरोना इन्डियानि नङा एसे खामानिफ्राव प्रब्लेम्स जायोना मोननो थाखाय स' आङो सानदोंमोन इट्स अके होननानै फुटबलनिफ्राय मोनोमोन एसे एसे खिन्थु बे थोआना गथ' मानसि गोनाङा ओमफ्राय हराबो ओमफ्राय बिराद माबा खालामा ग्रिडि जाहांबायमोन माने चिट खालामबा अभियासलि मानसिफ्रा सोलायखायोना स' बेबो मोनसे बहुत प्रब्लेम जादों जोंनि रिलेशनशिपआव स' बियो फैफिननाय बायदि जादों जेब्ला आं इउटुब खुलिदोंमोन होमबा नोंसोरो बे टाइमाव नुदों आरोना आंबा बे माने सरि बिफिननाय बायदि जादों आं वाज लाइक अके आङो खेनसे चान्स होबावनोसै सानदोंमोन आरोना नायबावनोसै मानसिया सोलायदोंना सोलायाखै होननानै स' बेयो जेब्ला फैफिनदों बेजों आंखौ भिडिअस वगैरह नुदों खिन्थु बिदि नङा कि जे भिडिअसआव नुयो असेयाव बे जायो होननानै भिडिअसआव नोंसोरो बिराद माबा जोंखौ खुसि बिदि नुनो हागौ खिन्थु बेफोरो जास्ट माबासो आरोना एन्टारटेन खालामनो थाखायसो खिन्थु जों मिथिगौ जोंनि सिङाव जोंना मा प्रब्लेम जादों होननानै आरोना लोगोफोर स' बिदिनो सानसे समाव आरो जोंना क्रास जालायबाय आरो बिराद गिदिर प्रब्लेम जादोंमोन गेजेराव आरो बियो बायदिसिना इग' देखायनाय मानाय अभार स्मार्ट देखायनाय मानाय बिराद माने नांलायनाय जाबाय थायो सानैजों जेब्लायबो आं सानदों माने जेब्लायबो बिदि जाबाय थायोबालाय आरो नों आंखौ थगायनानै अबेबा थाङोबा मायोबा हमनो हायोना मानसिया माबा खालामखुमाबा ओमफ्राय जोंनाथ' कन्टेक्टबो गैखालामोन एफाग्राब जों सानसे साननै सम जोङो उइकखौनो रायलाया स' रिलेशनशिपआ बिदि जायाना नों हारसिंथ' नोङो होजोबनो हायाना अपोजिटनिफ्रायबो नोङो नांगौ जायोना स' बिनि थाखायनो आं सानदों कि इट्स अके लाइक माने बेफोरबायदि बायहां रिलेशनशिपआव थानो स' आं बेखौ फाइनेल होनदों आरोना नोङो गावनि फिसाखौनो अनाबा गावनि फिसाखौनो जेबो सापर्ट गैयाबा आरो गावनि आंखौ बाद हो गथ'खौसो सानोना गथ'खौ साननांगौना स' गैयानोबा इसिबां अननायानो गैयानोबा होमबालाय नोङो सापर्टआनो गैयानोबा बाद होदो इट्स अके आं हारसिं खांसै होननानै आं बेखौ बुंदों स' फाइनेलि आइ सेड हिम लाइक आइ वान्ट डिवोर्स ना स' बियो हि इज लाइक अके फाइन थेवबाबो लाइक इट्स अके फाइन होननानै माबाबाय आरोना दा जोंना माबा गैला आरोना इट्स लाइक बाय स' आइ एम लाइक अ सिंगल मादार लाइक अभियसलि आइ एम अ सिंगल मादार राइट नाउ आं बेखौ हारसिंसो खांखादों गोदोबो सिंगल मादार खायानोमोन थेवबाबो बायहांमोन रिलेशनशिपआनो बेबायदि जादोंमोन दा फाइनेलि आं बेखौ होनबाय प्लिज आंनाव फैनोबो नांला आंनि न'आव गाफैनोबो नांला आंखौ नायफैनोबो नांला आंथ' जिबनाव थांखाया बेबायदि आङो एफा बिदि ट्रिट खालामजानानै आं नोंजों थानो हाया होननानै फुरा रिलेशनशिपखौ एन्ड खालामबाय आरोना लोगोफोर स' दा बहुत खोथा फैगोन दा मानेकि माखासे मानसिफ्रा बुजिया जानो हागौ खिन्थु एभरि रिलेशनशिपआव प्रब्लेम जाखायो अबेबा रिलेशनशिपआ खामानियाव होयो अबेबा रिलेशनशिपआ खामानियाव होआ बेयावनो बायनाय जायो सोरबा हायोबा सल्भ खालामनो हायोबा थायो रिलेशनशिपआ दा जोंना सल्भ जायासै नालाय जोंहा गैला आरोना बायबाय आरोना रिलेशनशिपआ उफाय गैया खिजान खाफालाव बेनो लिरखानाय दं खोमा आंना नसिबानो गाज्रि स' मानसिफ्रा बहुत होननो हागौ गाज्रि दाबो कमेन्ट्सआव नुनो मोन्दों आं गाज्रि आंनि भिडिअ नुनानै आंनि कमेन्ट्सआव गाज्रि नुनो मोन्दों खायफा मानसिफ्रा मानो बुजिनो मोना एक्चुअलि आं मिन्थिया आरोना एफा गाज्रि साननाय एफा माने दा आंखौ बिराद मानसिफ्रा बिदिजों थांदोंमोन नोङो सासे माने आफ्रिकानजों थांदोंमोन नोङो दा नोङो बायदिसिना बेफोरबायदि बर'खौ लुगैफिनदों मानो इट्स नट लाइक दैट मानसिनि लाइफआ मोनसे चेप्टारसो नोंबाबो आंबाबो जेब्ला लाइक नोंबाबो नोंनि लाइफआव बिदि जायोबा नोंबाबो एभरि लाइफआव नोङो सोरखौबा लोगो मोनखायो निउ पिपल नों लोगो मोनखायो बे लाइफआनो बिदिखा लाइफ इज अ चेप्टार निउ चेप्टार निउ काहानि मानसिफोरनि जिबनाव फैखायो लाइफआनो बिदिखा स' नोंसोर इसिबां जाज खालामो आंखौ इसिबां गाज्रि बुंहरदों लाइक गावनाव जाबासो मिन्थियो लाइक नोंसिनि फेमिलियाव जाबासो सोरनावबा जाबासो एज अ वुमेन you should not say like this to another woman माने कि प्रब्लेम्सआ बयनावबो जाखायो नोंजों आंजोंबो जायो बयनावबो प्रब्लेम्स जायो there are so many single mothers in this world in this country जोंनि बड'लेण्डआवबो बहुत सिंगल मादार्स दं ओमफ्राय बहुत रिलेशनशिप ब्रेक जानायबो दं जे निउ अपसन निउ चइसखौ चान्स होयो खिन्थु आंथ' बिदिनो साननानै थाबायमोन कि I will never give a chance in my life आङो हार्टखौनो क्लोज खालामनोसै आङो रावखौबो फैनोनो चान्स होला माने कि आंनि हार्टआ ओरैबायदि माने I know आं बेसेबां फाइट खालामदोंमोन बिनि थाखाय आं स्टेन्ड लादोंमोन आं मिथिगौ I have stand because गावनि इमेजनि थाखायबो इसेबां मानसिफोरजों होनजानायनि उनाव I have stand so much नोंसोरनो मिथिखागौ आं बेसेबां स्टेन्ड खालामदोंमन स' वार्क खालामासै बे रिलेशनशिपआ दा लाइफआनो आंखौ बिदि माबायाव सिटुवेसनाव लाबोबाय आं मा खालामनो आं मिथिया खिन्थु आङो हार्टखौनो क्लोज खालामबायमोन बाट इफ लाइफ इज गिभिं another chance if लाइफआ आंखौ another chance होयोबा भगवानानो बिदिनो इच्छाबा स' why don't I give a try another try सानदों आरोना माने कि I'm a single mother at least आंनाबो सोरनिबा केयार नांगौ लाभ नांगौ जायो and I'm still young आंना एजआ बारा जेबो जायाखै स' I'm thinking why don't I give a try ना बिदिसो साननानै दं आरोना but I don't know what will happen आं जेबो बुंनो हाया उनाव मा जागोन स' बेखौ जेबो माबा साननाङा नोंसोरो ओमफ्राय जे जादोंमोन आं मिथिला मारै जाखो लाइफआ स' बेनोसै आरोना लोगोफोर आरो आङो जेबो बिदि जागोनबो सानाखैमोन बिकज you can't say anything about future लाइफआ मा टार्न लायो बयनिबो जिन्दगिया बिदिनो जाखायो आं मिथिखागौ you also know नोंसिनि लाइफआबो बिदि जानो हागौ there are lots of breaks and all so थाखायो बिदिया बयनिबो जिबनाव so I'm just hoping for the best for me and for Fiona आङो सानदोंमोन आरोना आङो सेल्फिश जायालासिनो आं रिलेशनशिपखौ ट्राइ होबावगोन होननानै with my husband आङो फियनानि थाखाय सानदोंमन आङो फियनानि बिफाखौ मारै सेनानै आंनि गिदिनि थाखाय आंनि फिलिंस गैयिनि थाखाय आं मानो गारनो होननानै सानदोंमोन आरोना बाट जाथारलाबा वार्कआनो जाथारलाबा आरो प्लास बे गथ'नि थाखायनो जेबो सापर्ट गैलाबा फाइनान्शियेलिबो सापर्ट गैलाबा लाभबो गैलाबा जेबो इमोसन्स गैयाबालाय आइ बेटार बि सिंगल ना कि जानि बियो
बाहेरा थाहैनानै थाहैनानै गेलेहैनानै खिजानो बबा बेरायनानै खिजान गोसोआ सोलायदों खोमा ना बिकज गोसोखौ रावबो हमथानो हाया आंबो आलदा थाफैनाय जाबाय आंनाबो फेमिलियाव रावबो गैया मामि बाबा गैया स' आंहाबो न'आव थाफैनांगौ जायो बिनानाव सासेल' आंबो न'खौ गारनानै थांनो हाया मानेकि न'आवबो सापर्ट होनांगौ जायोना आंहा स' आंनि नसिबानो बिदि लिरखानायबा स' आंहा बेजों थाफाबाय थानोबो हाया न'आव थाफैनायाव बेयावनो खिजान गोसोआ सोलायबाय जानो हागौ बेना ओंखायनो दा आंथ' बिदि हिन्जाव नङा कि आङो सासे चिट सरि आं बिदि हिन्जाव नङा जे बारे चिट खालामजानानै सासे मानसिजों थानो हायो बेबायदि नङा आरोना आङो जाम्बि जानानै थानो हाया ओंखायनो आङो ब्रेक जाबाय आइ एम अ भेरि स्ट्रं वुमेन I am standing on my feet myself I am supporting my family alone आंहासो सपोर्ट खालामो आं मिथिला मानसिफ्रा मा सानो मिथिला बाट I am taking a decision for my happiness आंनि happinessनि थाखाय आं डिसिसन लाबाय आरोना बिकज आंनाबो लाइफ दं आंनि फिसाजोनाबो लाइफ दं स' आंनि फिसाजोजों आंजों हेपिनेसनि थाखाय आङो मोनसे डिसिसन लाबाय आरोना स' लोगोफोर नोंसोरसो मा सानो आं मिथिया बाट माने दिस इज माय क्लेरिफिकेसन आरोना माबाफोर सोंनोबा नोंसोर कमेन्ट बक्सआव हरनो हागोन आरोना लासैनो मिथिलांजोबगोन लासैनो आं रिभिल खालामजोबगोन स' लोगोफोर बेनोसै माबाफोर बुंनो बावदोंबो जानो हागौ आं नोंसोर कमेन्ट बक्सआव सोंहरनो हागोन स' लोगोफोर थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ love you all so much see you all soon and I don't know this is my life I don't know lucky होनांगौ ना unlucky होनांगौ this is my life thank you all bye